aklanya sini aklanya bu. Ayo rekaman lah. Borong ruinai sing tabuk bon bumang sing matairano puilan suri lainai 1 minute sing suri lainai bon bagai abon pore sini ulne kolos sing semua kaya bulung mungkin suki kayaknya baik baik sama nih bono lama kasus ini kalau jauh video nu kan begitu buka awal bagi ceng or takut reply yang bisu di dewan mana mana amul sini main objective sini unity sini je tini tiprasan upar haram kagai ceng tiprasar bahaya ke thancak lebesa almost harat tiprajur tabuk ceng youth especially KSF te tipramotani luar jinong bay ceng orang tini borang rumah bagi sini takut no जों अरब फाइलायखा ग्रुपनि बागै जों आपनो वेलकाम खायो जों takut no जों borong दुइने जों फैसा खरां फैसा लाङो Justice, we want justice. Takut bisa development ayuk lokten. Takut bisa development ayuk lokten. Takut bisa development ayuk lokten. We want justice. We want justice. Bangladesh ini ada nali ada Bangladesh bisa ini bisa kalau hanya kopi tidak boleh kopi tidak boleh Hem le bobo. Video khai phách channel khai. 선지. Jaida. Kede ya. এখানে আসানা ভেবে 기선을 이더라고. 먼저 꼭 슬로건도 풀고 먼저 슬로건도 적리해서. হয়তো দেশে না স্লোগান লাইন দা 그 바삭 바게 이렇게 기타 লেখা খামানি কক जों साइमानो उसकांगो 21 नभेम्बर चिनी ताकु खरबसा सिक्ला बेला युट हनिमानो उमर कम चिनी ताकु बिसि देवरमा फायरमैन बबिनि डिउटी नि सिमी सुदिनाव थां तंमानि आ समयो लामाव गासोय अनेक नागरिक सुरक्षा मंजन हनिमानो बर आरो कायसा protest kai tongmani
जागा थांनि बथाङै जागा थां कसाइखा कसा जागाव बनो गासैबो बुटक खाइलायखा जों भिडिअ नुकजाक जों बेलेखा खामाम आमनि आगलो बनो जिबिसा खामनांगौ तुमै आगलो बिनि लामा चलांखा जों जनखा खामजा जों तिनारो आस्तगल मैदान जों तिनारो सिनि टीएसएफ तिब्रामो था ताइ तिब्राम जे युथ तंनाय सिनि आगरतला जों पैसा पैजाक जों बेलेखा खामलायजाक तिन सिनि बिनि फटो रुइ फम दुपाथिर सकलायखा मोमबाति संबायसिमि জাস্টিস না এক গিয়া जों যে কোনো একটা সমস্যা লাগে না মোমবাতি সকলাयो फेबो मोमबाति सक ঠিক আছে কামলো কিন্তু মোমবাতি সংबायसिमि জাস্টিস না बुया जों सिनि जे बिनि जे थैमानि आबुनि जों जेसम शास्ति जों नायो जों नागा जों सिबिआइ थानाय जदि अ जागानि पुलिस प्रशासन जदि बनो माने ब थैमानि सा बुथार रइ मायागा जों सिबिआन करि बन थानाय जों तेकदिन बिसिङो जों तेकदिन आसिंनाय बिसिङो जदि बनो बुथाय रं रइ मायागा जों ते कतर आन्दोलन थानाय जों अरसिम पारा तंला जिनि आगरतला सिमिया सारा त्रिपुराव जों कतर आन्दोलन थाङै दंगो तमुं तै कयदिन बिसिं जदि आज बुथाय रंनो सा बुथार जदि पुलिस प्रशासन जदि रमिति खालाय आंगे हामबाय फास्टा हातुंगरो बदो कक सालायतो जेब्रो समदो हास्ते हापं बदे कक सालाय सयमेखौ टाउन माके जोंजों साइमानो यायन तरा दरि सोंमु लायजाक हायपनो जों कक सानाय जों कक सायामतिया जों हास्ते हमे कक सालायनाय जोंनि सीएम जों डेपुटी सीएम त जोंनि तिबारसे बिजन एमएलए दङ जों बर जों कन्टेक्ट खायनाय जों आबुनि आगोलाव जों बर पेसार नाय फाट बाहायके जों जे बन बुथानाय रङ जों बर'नि कारिनाय आमसं जों मालानि जों दाक्तिनो जों अलरेडि साजाक जोंनि प्रसेस एंजाक जों अलरेडि फन तै जों कक सालाय दङ जदि फन टिं यागा जों खालामि जों टाइम मालायनाय जों नेक्स्ट स्टेप जों तामनानै जों न'नो जों सागलाय नागरिक सुरक्षा मंच निजे स्ट्राइक इन्डिपेन्डेन्ट स्ट्राइक दागुथानि आरो चिनि ताखु थैथानाय बोथारजांनाय जे बिश्वजित बर्मा बिनि फलानि खाकसामान मानथुनै जों तिनियाव सुरिमा गाइस बान्दाना राखा ते जों अमनो नायो जे बनो जे बोथारनाय आरो जे मेन कलप्रिट्स रंनो दागति के सिनि गभर्नमेन्ट रुतुगि कारिवै बरंनो शास्तिनि नांथुन जे क्राक माजरा जे तंमानि इंडियन कॉन्स्टिट्यूशन जे राइट बजक बाय जे आरो तंमानि दागति के गभर्नमेन्ट जे कलप्रिट्स रंनो शास्तिनि नांथुन ते गाइस अमनो सरकारनि थानि कबकनाय जे आरो जोंनि ब्रुरियां रिसेटलमेन्ट नि बागै जे रिहेबिलिटेशन नि बागै दागति के सामथांनांथुन ते आसना आस्ताबल माथो सिने स्पेशली तिप्रासा युथ्स जारो स्रिं तंनाय रो इरेस्पेक्टिव अफ एनी कलर जोंरो थांचाखलाय स्पेशली जोंरो टीएसएफ ताइ तिप्रामो थरक नि रुवाजिमं बाय सिनि जे थैप्लाया दाखुक बिश्वजित देबरो फायारमैन जेबो कांचनपुरनि जे इन्सिडेन्ट जारो मिसक्रेन्स रक बाय लामाका सुइने बोथार जाखा ब अन डिउटिया बन्दगो थांगुंनाय दंमानि जों जे खबर मांखा बरसा खामिया आजागाव बनका सुइनाय बेरहेमि बाबे बनो बोथार लायखा जों आ जे इन्सिडेन्ट जों बेलाइखे सेलेंमुं याफारो ताइ जों आसा खालायो जे गभर्नमेन्ट मेजिस्ट्रियेल नि जे प्रूफ नि बागै अर्डार खायखा आरो जारा इ अरो कालप्रिट्स बरक मानजांनाय नि संखा खालायो जों गभर्नमेन्ट जे डिसिसन जों वेलकाम खायो आबुनि खायमानि आगोलाव जों ताखौ बिश्वजित जे थैप्लाया बिश्वजितनो जों खा गाहामिया फरायनाय जों अरो आगरतला जे दंनाय तिप्रासारक स्पेशल सोंनाय रक जतर मुम्बाति सगैनाय खा गाहामिया फरायन फैखा ताइ नरंनि बिसिंथि जों अमो साख्लायनाय जारा एक्चुअल कालप्रिट्स जारा अमनि उकुलुग जरित मेन कालप्रिट्स जों रमिनाय आईपीसी नि जे सुजे दारा दंमाने बरंना शास्ति नांथो नम्बर 1 नम्बर 2 बुरुर जे सेटलमेन्ट इशू खायतं जे गभर्नमेन्ट तिनिवासे खानावासे खायतं अम इमिडिएटली सल्व खालामनो बरं सेटलमेन्ट खालामनो नंथो आरो मासामांनि बर बादा खायमानि बे बरं सेटलमेन्ट बोथाग्रि तननाय जों अम गसिया जों तागबो तिप्रासार फुरुख जों सिनि सेटलमेन्ट प्रब्लेम नानि किरि जों फुरुख बर सेटलमेन्ट जदि कुनु मथा खांखाखै जों सारा त्रिपुरा राज्योआव जोंनि मुभमेन्ट चालुबाय थानानै जों कक जार ते कायसा कक जे मेजिस्ट्रियेल पुरबसिनि जे एक्चुअल कालप्रिट्स रमजानि जों खाख्लायो आ जागाव गभर्नमेन्ट रंनो जारा अ जागा प्रेसाराइज खायतं गभर्नमेन्ट नि डिसिसन जारा अरो बरंनि आइन न अबंग खायतं बरंनबो कास्टडियाव लांनो नांनाय अमसिनि फर्माल डिमान्ड जों बसकांग नाखाखै मेजिस्ट्रियेल पुरबसिनि जे सेटिसफेक्टरि नि हांखाखै जों बसकांग लामंखरनानै जों जोंनि युथ्स हाजार युथ्स संखरनाय अमनसिनि कबंमं तिप्रासानि गैनाय